हाबा जाखानाय आइजोआ गावनि गोरबोनिफ्राय जोनोम होनाय उन्दै गथ'खौ गारना खारनाया गावनि नखर आरो फिसायखौ गारना खारनाया थारैनो हारिनि हारिमुसो जाना थाबाय नामा? सासे हाबा जाखानाय आइजो अनजिला नार्जारिया गावनि गोरबोनिफ्राय जोनोम होनाय 3 बोसोर बैसोनि उन्दै फिसाजोखौ गारनानै बहाबा खारखोमानानै दं। खायसे थौले गोसोनि आइजोफोरा समाजाव मा दिन्थिनो नाजादों? माब्लाबा नखर गारनानै गुबुनजों दोनखारलायनाय खारलायनाय मान सन्मानखौ साननो हाला नामा? बैफोरबायदि गोसो थौले सुबुंफोरखौ गामि समाज माहारियारि आफादफोरा मा राहा लागोन बैफोरबायदि सुबुंफोरनि सायाव? बियो गेदेर सोंथि। बैफोरबायदि गाज्रि आखुनि सुबुंफोरनि सायाव गोख्रों राहा लानाय आरो साजा होनायनि समा फैबाय। चिरां जिल्ला दागगारि हाथिसार 2 नं खाग्राबारि गामिनि प्रेमा नार्जारिनि आंगो बिसि अनजिला नार्जारिया जेबो जाहोन गैयालासे गावनि सासे उन्दै गथ'खौ गारनानै न'निफ्राय बहाबा खारखोमानानै दं। अनजिला नार्जारिनि फिसाया फोरमायदों दि गालांनाय उन्दै गथ'आ बिमाखौ नागिरनानै हराव उन्दुनाय समाव दांग्रोमनानै नागिरबायो। बिनिखायनो गावनि अनजालि बिसिखौ फैफिननो खावलायहरदों। बे खारखोमानाय अनजिला नार्जारिखौ बहाबा सोरबाफोर नुफ्लांबायदोंब्ला खौरां हरनो खावलायदों आंगो फिसाया। खौरां हरनो थाखाय जानबुं नम्बर 7896471896 नम्बराव खौरां हरनो हागोन। आंनि नखरावथ' माने आंनि हिनजावखौहाय आं बुंबाय थायोमोन आरो माने लोगो दोगोजोंहाय लोगोआ मोजांबो थायो गाज्रिबो थायो, सायख'नानै लोगो जानांगौ, सायख'नानै फन रायलायनांगौ। फिसा सासे दङ अन्थाव बाथाव, ओमफ्राय जोंनि लाइफआ नस्थ' जायो होननानै आं हिनजावखौहाय बुजायबाय थायोमोन आरो। ओमफ्राय बेखौनो दुखु मोननानै दा लोगोफोरजों दङ होननानै बङाइगावबो दङ होननानै आं एसे खोनाबोनो मोन्दों। ओमफ्राय दा दाखालै गुवाहाटियावहाय गावगा दं होननानै खोन्थाहरदोंमोन आरो। ओमफ्राय दा आं खामानि मावहैदों होननानैसो आं सानदों। माने आंनि हिनजावनि सायावहाय माबा मोनसे गाज्रि साननाय आं जेबो गैया। माने आंनि हिनजावा फैफिननांगौ, आंनि हिनजावा फिसा फिसौखौ बोजाबना जाफिननांगौ, न'खरखौ बेंफिननांगौ, गोरोबनानै संसारखौ जाफिननांगौ आरो आंनि लुबैनाया बेनो आरो। दा नोंना उन्दै गथ' दं। औ। बे उन्दै गथ'आ बिमाखौ माबायदि गोसोखांनो गाबबाय थायो? नानियाथ' मथा मथि ओरै खना ओरै खनाबानो थायो। हांमा सुरै सुरै हरावबो गाबो, मामि होननानै दांग्रोमबायो। बाहाय सब समाय माने मथा मथि खना खनि थायो आरो अमासि थायो। हर सला माबा उन्दुला माला मामि होननानै गोसोखाङो, गाबो, दांग्रोमबाबायो बिमाखौ। बाहाय आंबो माने गैजायै हिसाबै अखा नायब्लानो सान हाबब्लानो ओरैनो नागिरबायनांगौ जायो उदैनि थाखाय। ओमफ्राय दा आं माने आंनि हिनजावखौ आं फैफिनजानो लुबैयो। मथा मथि आंनि एसे एनै बुंनायखौहाय माने बे जेन दुखु मोना, फैफिननो एबा बिनि लोगो दोगोजों लिंहरनाय मानायखौ आं जेबो साना। माने गावगा थांबाय, मोजाङै मोजां फैफिनजानो आं लुबैयो आरो। न'खराव गैयैया सानबेसेसो? न'खराव गैयैयाथ' मथा मथि दाखाल मास मोनसे, ओमफ्राय नै दिनै 18 थारिख जाबाय नै। सोरजोंबा थांदों होननानै सानो नामा नों? सोरजोंबा थांदों माने आं रावजोंबो आं मथा मथि आं जेबो गाज्रि साननाय सन्देह गैथ'आ आरो हिनजावखौहाय। माने लोगोफ्रानो लांनानैहाय बिउटि पार्लाराव दं एबा माबा मोनसे जुइस कम्पानिफ्रावहाय दङ, बेफोरबायदि आं सम्भावना साननाय दं आरो। फनाखौथ' बियो लोगोफोरजों रायलायो ना गावनि स्पेसियेल एसे दङमोन आं बेखौ मिथिले। माने फनाखौलाय आनलिमिटेड बिजि रायलायखायो, आनलिमिटेड इयो फन खालामखायोमोन लोगो दोगोनो, लोगोफोरजों रायलायो आं होननानै बुङोमोन आरो। न'निफ्राय ओंखारलांनानै नोंजों सोमोन्दो दंना गैया? न'निफ्राय ओंखारलांनानैहाय जेबो दायानो गैखायामोन आरोना। माने आङो हाजिरा मावनो थांदोंमोन, बा हाजिरा मावनो थांनायावहाय आं खानाय बोजाहैनायसै होननानै बियो 2100 थाखा लाखिदों। ओमफ्रायहाय 2100 थाखा लाखिनानैहाय दादगारियाव आं खानाय बोजाहैनायसै। ओमफ्राय माबा खानाय बोजानायाव ओंखामबो उखैयो, साहा लोंनांगौ, साहा लोंनायनि फैसा 100सो होलां, ओमफ्राय फिरफिलि गाखोनोहाय 10 थाखासो होलां। ओमफ्राय दा खानाय बोजाखांला नोंनियाव फन खालामगोन, आं नोंखौ लिंहरगोन, दा आंखौ लायब्रब होननानै आंखौ बुंदोंमोन। ओमफ्राय बिदि बुंनायावहाय आं दे बिदिब्लालाय न'खरावबानो सान्थि जाथों, गोरोबनाय फैथों, हिनजावनि सान्थियानो आंनि सान्थि, आंनि सान्थियानो फिसाफोरनि सान्थि होननानै आं साननानै आं फैसाखौ हरदोंमोन। ओमफ्राय दानिया बोजाबाय, बोजानो होननानै थांनाया बिउटि पार्लाराव थांना नायबाय,
गैया होमबा सोंहैबाय आं बिउटि पार्लार मालिकनावहाय नानि नों बायदि एखे सेमनि मानसि खानाय बोजाफैदों नामा जोंनि दादगारिनि जोंनि 2 नं खाराबारिनि ओमफ्राय नोंजों दाखालिहाय बोजाखाबाय सिगांहाय ओमफ्राय दा बोजानो होननानै फैबावनो नागिरदोंमोन बेखौनो फैयाखै कास्टमारानो गैया आं दिनै सानसे आं ओरैनो दङ दखानावसो दङ होनबाय ओमफ्राय दानिया फन खालामबाय आङो दानिया फन खालामला थगायबाय आंखौहाय आं माबा गैया नै माबा खानाय बोग्रानो रुमावसो दंनो ओमफ्राय आं रुमाव लिंफैदों खानाय बोग्राखौ होननानै थगायबाय आरो ओमफ्राय दानिया दान्दिसेनि उनाव मा जाबाय सुइस अफ रायज्लायखासै आरो बेनिफ्राय नोंनि हिनजावखौ सोरबाफोर बहाबाफोर नुयोब्ला औ आंनि हिनजावखौहाय सोरबाफोर नुयोब्ला माने रायजो राजाफ्रा अननानै आङो खोन्थाहर आंनि हिनजावखौ आं लायगोन माने आंनि हिनजावा ओरैनो बुहुल बुजा बुजि जालायनानै एबा आंखौ एसे दुखु मोननानैबो थांदों जानो हागौ माने दुखुफोरखौहाय माने फिसानि मोखां नायनानै फैफिननांगौ संसारखौ गावनि लोगोफोरा बहाबाफोर दोनखुमाना दोनदोंबा औ माने खिथाहरनानै जाबाय आरो दोनखुमाना दोनदोंबा मा राहा लागोन दोनखुमानानै दोनदोंब्लाथ' माने आं एसे दस्रा रोखोमनि माबा राहा लागोन आङो दा नोंसिनि बे न'निफ्राय ओंखारलांनायनिफ्राय दा नोंनि हिनजावा नोंनो फन हरदोंना हराखै ना खेबसेबो हरखायाखै आरो दाखालि आं खनसे भिडिअ कल रायज्लायहरदोंमोन हरावहाय नों माइ दं होननानै आं सोंहरदों ओमफ्राय आं गुवाहाटियाव दं होनदों ओमफ्राय नोंलाय आंनि मा जायो आंलाय नोंनि मा जायो होननानै आंनि हिनजावा बिदि बुंहरदों आरो दुखुनांथाव खोथा बुंहरदों आरो आं नोंनि मा जायो ओमफ्राय नों आंनि मा जायो बर'फोरनि गेजेराव गोबां माने समाजारि आफादफोर दङ नोंनि हिनजावखौ हमनो थाखाय मा खावलायगोन आंनि हिनजावखौहाय आं माने गोबांथार पार्टिनि गेजेराव एबा गोबांथार रायजो राजानि एबा फंबायफोर एबा बिदाफोर बा गोबां समाजनि मानसिफोरखौ आं खावलायनाय दङ आरो माने जेनो हमान हरनो जेनो खबर हरनो आं बिदि आसा थाबाय आरो औ आङो नांफिनगौ आं जेबो साननाय गैया आंनि हिनजावा फैफिननांगौ आंनि हिनजावा अनजिला नार्जारि आंनि नामा प्रेमा नार्जारि बैसोआ आंनि हिनजावा ओरैनो 24-25 बिदि जाबाय आरो ओमफ्राय गथ'आ 3 बोसोरनि थालांबाय आनिथानिनो आंनि मबाइल नाम्बारखौ आं गोसोआव गैया